बड'लेण्डआव मिज'राम मेघालय रायजो आरो न'सुंसेनि भुटान हादोर एबा गेलेमफु बायदिनिफ्राय माखासे जोलुर गेलेनाय हानजाफ्रा गेलेनो बाहागो लाफैगोन। 17थि भेरगाव बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्थाया गाबोननिफ्राय जागायसिगोन। उदालगुरि जिल्ला भेरगाव दखरा एबसु आरो भेरगाव गेलेमु आफादनि खुंगा 17थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्थाखौ भेरगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो साखाफारा। हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावनि बेसेनगोसा जिउखौ बाउसोमनाय ओनसोलनि मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जोलुर बादायलायनायखौ देग्लायबो गाजा गोमजा खुंफुंनो थाम-थिम जादों। 17थि भेरगाव बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्था 2024 बे गेलेनायखौ सेप्तेम्बरनि 21 थामहिनबा गाबोननिफ्राय जागायनानै 28 सेप्तेम्बर सानसिम सोलिगोन। बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार गिबि बान्था महरै 50,000, नैथि बान्था महरै 30,000 बान्था आरो साबसिन गेलेगिरिनो 5,000 रांजों बान्थाखौ होनाय जागोन। रायजो राजानि मददथि मोनगोनखौ लानानै दिनै खुंथाय आफादा खौरांगिरिनो फोरमायदों। बर' फरायसा आफाद आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव गाबोननिफ्राय जानो गोनां आइजोफोरनि जि जोलुर बादायनाय देरहासार बान्था बे गाबोननिफ्राय जागोन। बेसेबां आवगायदों दासिम? नंगौ, भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव भेरगाव ओनसोलनि मुंख्लंफोरखौ लानानै बोसोरफ्रोमबो आइजोनि जोलुर बादायलायनाय होनाय बायदियै देग्लाय बोसोराव 17थि बोसोर भेरगाव मुंख्लं आइजो देरहासार बान्था बियो गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ। बिनि जिथु प्रिपारेसन बेयो अलरेडि फाइनाल मोनसे स्टेजाव सहैबाय। जोंनि जिथु माने अल इन्डिया फुटबल फेडारेसननिफ्राय पारमिसन लानाय बियो जोङो अलरेडि मोननो हाबाय। आसाम फुटबल एस'सिएशननिफ्रायबो जों पारमिसनखौ मोनदों आरो बिथांमोननिफ्राय जोंनिसिम माने रेफारि दैथायहरनाय बेखौ अलरेडि जोङो मोननो हादों। आरो जिहेतु जोङो आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय होयो दा बे हिसाबै बिथांमोनखौ जानाय थानाय जिथु एकमडेसन खालामनांगौ बे एकमडेसन खालामनाय गासै थासारिखौ जोङो माने खालामजोबनो हाबाय। दिनै मोननै टीमा सफैनो हादों। जिहेतु गाबोननिफ्राय जोंनि गिबि माने जागायजेननाय गेम बेयो जागायगोन, बे हिसाबै मोननै टीमा दिनै सफैनानै दङ। नुनो मोनदों जिहेतु प्रत्येक बोसोरफ्रोमबो आइजोफोरनि जिथु देरहासार बान्था बे बान्था हिसाबै बान्थाया मा थागोन? नंगौ, जोङो जिहेतु बोसोरफ्रोमबो आइजोफोरनि जोलुर बादायलायनायखौ होयो, बेवहाय सेथि बान्था जायफ्रानोखि चेम्पियनशिप जागोन बिथांमोननि थाखाय जोङो 50,000 रां दान बान्था होनाय जादों आरो रानिं गल्ड ट्रफि बे थागोन आरो लोगोसे जायफ्रानोखि रानार आप दा बिथांमोननि थाखाय जोङो 30,000 रां दान बान्था बिदि माने बाहरनाय जादों आरो बेवहाय बेस्ट प्लेयार थागोन। बेस्ट प्लेयार हिसाबै 5,000 जों बेखौ लाखिनाय जादों। दासिम मोनबेसे टीमा बाहागो लागोन? बेवहाय जोङो गासै अल इन्डिया इनभाइटेसन टीम हिसाबै गासै 9 टीमखौ जों बेवहाय इनभाइट खालामदों। मिज'राम निउज एफसि मिज'रामनिफ्राय बिथांमोना बाहागो लाफैगोन। आसाम राइफल शिलं दा बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। बिहारनिफ्राय बाहागो लाफैगोन। क'क्राझार पाटगाव माने एफसिनिफ्राय बाहागो लाफैगोन। कार्बि आंलं आरो लोगोसे गान्दा खुंगुर आरो जोंनि भेरगाव ओनसोलनिनो मोनसे एथलेटिक क्लाबनिफ्राय बिथांमोना बाहागो लाफैगोन। आउट अफ कान्ट्रिनिफ्रायबो फैगोन नामा? नंगौ, जोङो मोनसे दिन्थिफुं हिसाबै माने आउट अफ कान्ट्रि हिसाबै जों भुटाननि जे गेलेफुनिफ्राय बिथांमोना बाहागो लाफैगोन। अलरेडि बिथांमोननि माने कनसाइन होनाय बियो जाबाय। दा बिथांमोना नैबे बे गेलेग्रा फोथारावनो माने आउट अफ कान्ट्रि माने भुटाननिफ्राय बिथांमोना बाहागो लाफैगोन। जेनेबा बे गोबांखिनि मावनो गोनां खामानि थायो, गासैबो रेडि ना गाबोन गेलेनायनि बेलायाव? दायो जों बुंनांगोन अनगयिं, फ्राय फाइनाल मोनसे स्टेजसिम सहैबाय। जोंनि जिथु फिल्डखौ साजायनाय जोंहा गाबोननि जिथु हाबाफारि हिसाबै गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि फिरफिला बिरहोनाय आरो लोगोसे रिसेपसन कमिटिनि फिरफिला बिरहोनाय, बेजों लोगोसे जिहेतु मुंख्लंफोरनि मुङाव बे बादायलायनायखौ होनाय जायो बा फुटबलखौ होनाय जायो, दा बिथांमोननि गोसोखांथियावनो माने फुटबलखौ खुंनाय हिसाबै बिथांमोनखौ
माने अरायसम गोसोखांनो आरो बिथांमोनखौ सिबिनो थाखाय जोङो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बे मोनसे हाबाफारिखौ लादों। दा बिनि जिथु खामानि बियो दायो अनगयिं प्रसेसआव दङ, सोलिगासिनो दङ आरो फिल्डनि जिथु डेक'रेसन बे डेक'रेसन खालामनाय हाबाफारियाबो दायो सोलिगासिनो दङ। माने इभिनिं समसिम गासै खामानिया जोबहैगोन होननानै जोङो आसा फारिदों। जिहेतु बेखेवनाय समावहाय बेखेवनाय हाबाफारि हिसाबै माबायदि हाबाफारि लादों आरो गाहाय आलासि हिसाबै सोर थाङो? नंगौ, गाबोननि जिथु गिबि जागायजेननाय गेम हिसाबै बेखेवनाय जि हाबाफारि, बेयाव जोङो मोनसे कालचारेल डेमनस्ट्रेसन माने बायदि हारिमु दिन्थिफुंनाय बे हाबाफारिनि गेजेरजों गाबोननि जि जागायजेननाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेवहाय जिथु गाबोननि बेखेवजेननाय गेमखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो बिटिआरनि EM दावबायसा बर' सार बिथांखौ बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायनाय जादों। आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय जोङो आलासि महरै लेंहरनाय जादों। आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिशनार बिथांखौबो जोङो गेस्ट अफ अनार हिसाबै लिंदों। गुबुन गुबुन माने जोंनि भेरगाव ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथां गासैमोनखौ बेयाव माने हांख्रायनाय जादों आलासि हिसाबै। हयथ' बे हाबाफारिखौ लानायाव नोंथांमोननो गोबां सुबुंफोरा आरो गोबां रायजोफोरा नोंथांमोननो कन्ट्रिबिउसन होनायखौ जाफुंसार खालामनो थाखाय बिथांमोननिसिम मा प्रब्लेम? नंगौ, थारैनो जोङो रायजो राजा आरो जायफ्रानोखि वेल वेजार नैबे फुटबल खुंफुंनायाव जोंखौ मदद होदों, गोबाङानो जोंनिसिम कन्ट्रिबिउसन बावहरदों। दा कन्ट्रिबिउसन बावहरनाय हिसाबै जों बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावनांगोन। आरो बिथांमोना जुदि कन्ट्रिबिउसन होआब्ला दिनैनि जि जानो गोनां फुटबल बियो आबुं जाफुंसारनाय नङा। दा बेखायनो बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो जों बिथांमोनखौबो हांख्रायदों जोंनि बे जिथु जोलुर बादायलायनाय बेखौ नायफैनो थाखाय। आरो गाबोननि जि जानो गोनां गिबि खेब माने फुटबल बादायलायनाय, दा बेवहाय जोंनि भेरगाव ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ लोब लोब फैनानै जाहाथे नैबे गेलेनाय बादायलायनायखौ नायफैयो आरो नायनानै गोजोननायखौ लाफैगोन, आं बेखौ भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरदों। आसा खालामदों भेरगाव ओनसोलनि गासै रायजो राजानि मददथिजोंनो, बिथांमोननि नुजाथिनायजोंनो नायनायजोंनो जाहाथे गेलेगिरिफोराबो गोसोआव मोनसे थुलुंगाखां मोनो आरो गोजौ फारसे गेलेनायाव बिथांमोना गेलेनो थाखाय आरोबाव गोसो दुंखाङो। बेखौ खालामनो थाखाय रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय। जायफोरा आंनिफ्राय माबा मोनसे कन्ट्रिबिउसन लागोन, बेबायदि जोङो बोसोरफ्रोमबो माने नैबे बादायलायनाय होनायाव टिकेटनि बेबस्था खालामनाय जायो। नाथाय गाबोन जिहेतु जागायजेननाय गेम हिसाबै गाबोननि थाखाय जोङो माने गेलेनो मोजां, नायनो मोजां मोनग्रा रायजो राजानि थाखाय माने बिदि टिकेटनि बेबस्था खालामाखै। जों गाबोननो फ्रियावनो माने नायगिरि बिथांमोननि थाखाय गेलेनायखौ दिन्थिनाय जागोन। नेक्स्ट डेनिफ्राय जोङो टिकेटनि बेबस्था खालामनाय जागोन। साफायाव बेसेबां? जोङो टिकेटनि बेबस्थाखौ खोब बांद्राय खालामनाय जायाखै। जों साफायाव 20 रां हिसाबै माने टिकेटनि बेबस्थाखौ खालामनाय जादों आरो। হয়, भेरगाव आঞ্চলিক বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু ভেৰগাঁও ৰিজনেল স্পৰ্টছ ক্লাবৰ সৌজন্যত অহাকালিৰ পৰা আৰম্ভ হ'ব মহিলা ফুটবল প্ৰতিযোগিতা। কি ক'ব এই মুহূৰ্তত, কিমান আগবাঢ়িছে? হয়, ভেৰগাঁও আঞ্চলিক এপছু আৰু ভেৰগাঁও ৰিজনেল স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ দ্বাৰা আমি আহি আজি 17তম হিচাপে আমি এইবছৰ হ'ব। আৰু সেই হিচাপে ভেৰগাঁও যিটো নেকি হাই ছেকেণ্ডেৰী প্লেগ্ৰাউণ্ড, এই প্লেগ্ৰাউণ্ডত নেশ্যনেল লেভেলৰ খেলখন আমি ইয়াতে ইনভিটেশ্যন হিচাপে ইয়াতে অনুষ্ঠিত কৰা হ'ব। অহা 21 তাৰিখৰ পৰা 21 ছেপ্টেম্বৰৰ পৰা আমাৰ প্ৰথম খেলখন আৰম্ভ হ'ব। কিমানলৈকে চলিব? 21ৰ পৰা আমাৰ 28 তাৰিখে ফাইনেল, 28 ছেপ্টেম্বৰৰ আমাৰ চূড়ান্ত খেলখন অনুষ্ঠিত কৰা হ'ব। বৰ্তমান যিহেতু আপোনালোকে বহুত ডাঙৰ এখন খেল পাতিব ওলাইছে, অনুষ্ঠিত কৰিব ওলাইছে, তেনে ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ যি যাৱতীয় কাম কাজ আছে, সেই যাৱতীয় কাম কাজ কিমান আগবাঢ়িছে বৰ্তমান? হয়, আমাৰ যিখিনি ইয়াতে ফিল্ডৰ কাম, সেই কামখিনি বা যিখিনি A to Z যিখিনি কাম মানে 90% আমাৰ সম্পূৰ্ণ হৈছে আৰু 10% আছে। 10% আজিৰ ভিতৰত আমাৰ ক্লিয়াৰ হৈ যাব। কেইটামান টিম থাকিব ইয়াতে? ইয়াতে আমাৰ গোটেই মিলি 8টা টিম ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰিব। অন্য ৰাজ্যৰ পৰা আৰু অন্য দেশৰ পৰা ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰিব নেকি? অন্য ৰাজ্যৰ পৰা প্ৰথমে আমাৰ মিজোৰাম FC, নিউজ FC বুলি এটা, তাৰ পৰা আমাৰ ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰিব। আৰু বিহাৰ, ৱেষ্ট চাম্প্ৰং বিহাৰৰ পৰা আমাৰ ইয়াতে আহিব। আৰু লগতে আছাম ৰাইফল শ্বিলং, কাৰ্বি আলং,
কাৰ্বি আংলং কাছা কাৰ্বি আংলং আৰু লগতে আমাৰ গান্দা খংগুৰ আৰু ভেৰগাঁও এথলেটিক আৰু লগতে আমাৰ গেলেফু গাৰ্লছ একাডেমি বুলি এটা আমাৰ গেলেফু মানে নাইবাৰ্ছ কাণ্ট্ৰি নেইবাৰ কাণ্ট্ৰি ভূটান হয় বাট আমি ইয়াতে গেলেপু বুলি হেৰি কৰিছোঁ গেলেপু হয় গেলেপু গাৰ্লছ একাডেমি যিটো বহুখিনি মহিলা আজি খেলৰ পাৰদৰ্শিতা বহুতখিনিৰে আছে কিন্তু এনেকুৱা প্লেটফৰ্ম পোৱা নাযায় তেনেক্ষেত্ৰত ভেৰগাঁও যিটো এই ৰিজনেল স্পৰ্টছ ক্লাবৰ যি এছ'চিয়েশ্যনৰ যিটো ফিল্ড ইয়াৰ পৰা কিবা এটা আশা কৰিব পাৰেনে আপোনালোকে মহিলাসকলৰ ভৱিষ্যত উন্নতিৰ কাৰণে খেলৰ থ্ৰুৱেদি হয় আমি এই খেলৰ দ্বাৰা আমি এইটোৱে মেছেজ দিব বিচাৰিছোঁ যে আমি সম অধিকাৰ বুলি ক'লে আমি এজন মহিলাই পুৰুষৰ দৰে যাতে সমানে আগুৱাই যাব পাৰে সেই ভিত্তিত আমি এই খেলখন বা মাৰ্টিয়াৰ্ছসকলক আমি সন্মান জনাই সিহঁতক সন্মান কৰি আমি খেলখন অনুষ্ঠিত কৰি আহিছোঁ আৰু আমি ভাবোঁ বিশেষ আমাৰ অঞ্চলত যিখিনি এৰিয়া হয় প্ৰত্যেক জেগাতে আমি বয়জবিলাকৰ খেল দেখিবলৈ পাওঁ কিন্তু মহিলাসকলক বা এনেকৈ এটা প্লেটফৰ্ম বা সুবিধা দিব পৰা খুব আমি কমেই দেখিছোঁ সেই হিচাপে আমি ভেৰগাঁও আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ আৰু ভেৰগাঁও আঞ্চলিক ৰিজনেল স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনে আমি এটা বিশেষ বা ভেৰগাঁও অঞ্চলৰ যিখিনি বিষয়ববীয়া বা বুদ্ধিজীৱী আছে সেইসকলক লৈ আমি চিন্তা কৰি আমি মহিলাসকলৰ কাৰণে এই খেলখন অনুষ্ঠিত কৰা হৈছে অহাকালিৰ পৰা যিহেতু প্ৰদৰ্শনটো হ'ব কেনেকুৱা ৰাইজৰ সঁহাৰি বিচাৰে আপোনালোকে আমি বিচাৰোঁ সকলো ৰাইজে এই খেলখনত বা এই খেল যিটো হ'ব গৈ আছে তাতে যাতে সকলোৱে উপভোগ কৰে খুব ভাল খেল হ'ব আৰু ইয়াতে যিখিনি ক্লাব বা যিখিনি টিম ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰিব সকলোৱে খুব ভাল টিম সেইসকলক আমি চিলেক্ট কৰি পিনি ইয়াতে ইনভাইটেশ্যন কৰিছোঁ মই সকলো আমাৰ ভেৰগাঁও অঞ্চলৰ বা ভেৰগাঁও চাব ডিভিজনৰ আণ্ডাৰত যিমানখিনি ৰাইজ আছে সকলোকে মই আহ্বান জনাইছোঁ যে সকলোৱে আহি পিনি খেলখনত উপভোগ যাতে কৰে যিসকল ৰাইজে অহাকালি খেলটোত উপভোগ কৰিব তেওঁলোকৰ পৰা কিবা এটা বিনিময় ল'ব নেকি হয় আমি অহাকালি যিটো আমাৰ আৰম্ভ হ'ব সেই আৰম্ভৰ আমি মানে মুকলি কৰি দিছোঁ মানে কোনো টিকেটৰ ব্যৱস্থা সেনেকুৱা লোৱা নহ'ব কিন্তু আমাৰ নেক্সট বাকী যিকেইখন খেললৈকে হ'ব সেইকেইখনৰ পৰা আমি টিকেটৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে আৰু টিকেটৰ মূল্য আমি 20 টকা আমি ধাৰ্য কৰা হৈছে এতিয়ালৈ কেইটা খেলুৱৈৰ দল আহি পাইছে ইয়াতে আমাৰ যোৱাকালি মিজোৰাম FC তেখেতসকলে ইয়াতে উপস্থিত হৈছেহি আৰু আজি কোকৰাঝাৰ আহি পাইছে আকৌ বিহাৰ আহি আছে ঠিক আছে